नंगौ जोङो कर'ना भाइरासनि गेजेरावब्लाबो केम्पिंखौ खालामबाय थानांगौ बायद' जादों। मानो होननानै बुङोब्ला मोनफ्रोमबो दोलोआ जेरैहाय मोनफ्रोमबो जायगायावनो बयबो ज' ज' केम्पिंखौ खालामगासिनो दङ। दिनैहायबो एसटि मर्चा बिजेपि आसामनि मिटिङा क'क्राझाराव सोलिगासिनो दङ। जायखिजाया आङो बनरगाव समस्तिनि जानानै एबा सासे BPFनि केन्डिडेट जानानै नोंथांमोनखौ आं बरायग्रोबाय। नंगौ जोङो खोनानो मोन्दों दाखालि थांनाय 7 थारिखआव केबिनेट डिसिसन लानानै मानव गेदेर हेमन्त बिश्व शर्मा सारा डिसेम्बरनि फार्स्ट बा सेकेन्ड उइकआव खालामनाय जागोन होननानै इलेक्सनखौ बिथाङा पेपारै टिभिनि चेनेलजों मिथिहोदों। दा बे अस्लाखौ लानानै दिनैहाय आङो प्रथमबार रायजो आबाबै मिटिंखौ झारबारि बांलाजरायाव लानाय जादों। आङो बेनि सिगां एक्सुवेलि बेबादि आंनि रायजो बाबै आं मिटिं खालामनाय जायाखै। आरो आङो 15-20 दिन 1 मासआनो जाबाय गावनि समस्तियाव गिदिङैया। मानो होननानै बुङोब्ला कभिड-19खौबोथ' नोङो मानिनानै सोलिनांगोन। दा बेनि ओनसोलावनो आं हाबनाय जायाखै। थेवब्लाबो प्राइमारिनि दैदेनगिरिफोर ब्लकनि दैदेनगिरिफोरा बनरगाव समस्ति हिसाबै गोख्रों खामानि मावबाय थानायाव आंहा देरहानाया खाथांखा। बे हिसाबै आं बांद्राय बेक्तिगत हिसाबै हाबनाय जायाखै। आरो जोंनि जेसेबां प्राइमारिनि सिगाङाव थाखानाय दैदेनगिरिफोर मावथि बिथांमोन गासिबो दासिमबो थिगैनो दंजोबो। आरो गोबां जोंजों गोदान BPFआव जयनिं जादों। नाथाय जों बेफोरखौ पेपार मिडिया बा ससियेल भाइरेल खालामनाय जायाखै। सिरि जोङो प्राइमारि लेभेलावनो बेफोरखौ जोङो सोनानै लादों। दिनैहाय आङो दिनैनि बे सबियाव बनरगाव समस्ति हिसाबै BPF सरकारा देरहानाया खाथां। बाव सन्देह खालामनांगौ जेबो गैया। मानो होननानै बुङोब्ला नंगौ UPPLआबो मिटिंखौ गोबां खालामगासिनो दं। दिनैबो बिथांमोना बैयाव गेन्दुगुरियाव खालामदों। दा दिनैहाय बनरगाव समस्ति हिसाबै एक्सुवेलि केन्डिडेटआबो जोङो सानैल'खा। साथाममोन। सासे इन्डिपेन्डेन्ट दंमोन। बिथाङा गावनो गोसो जानानै आंजों जयनिं जाफैबाय। दा सानैल' दङ। दा जोङो UPPL आरो BPFजों जोङो बाव जुजिलायनाया जागोन। नाथाय दिनैनि पिकचारखौ नायोब्ला आङो बनरगाव हिसाबै BPFआ देरहानाया 100% खाथां। दा बेखौ आङो जेबो बुंनो थांनाय नङा। बियो गोजौ लेभेलनि जोंना पार्टि हाइकमान्डनि खोथा दङ। बेखौथ' नोंथांमोनाबो खोनाखाबाय पेपारै मिडियानि गेजेरजों बा टिभिनि गेजेरजों बयबो। आरो जोंनि गोरों गोरा बिथांमोना बेखौ लानानै दान्थे बिथिंनो जालायगासिनो दङ। हयथ' नोंथांमोना बेखौ मोजां रोखोमैनो मिथिखागौ। आं बिनि सोमोन्दै ओंखायनो बांद्राय बुंनाय नङा। मानो होनब्ला नोंथांमोना मिथिखाजोबगौ। बेथ' सैथोआनो। आपातत' दा जोंहा आसामाव एलायन्सआ दङ। सेन्ट्रेलाव एलायन्सआ दं। नाथाय नैबे BTC सरकाराव जोङो आलादा भाबैनो गेलेलायगोन होननानै बियो डिसिसन दङ। बे हिसाबै दा आलादा भाबै केम्पिंखौ खालामलायनाय जादों। बे नंगौ। बे सैथो। आंनि नुनायाव दिनैनि पिकचाराव मानो होननानै बुङोब्ला उदालगुरिनिफ्राय श्रीरामपुरसिम जोंहा गोबां लोगोफोरनाव आङो खबर लायो। आरो गोबां जोंजों नोंथांमोना दिनै बावबो आसानि दङ, गरखानि दङ। गोबां संगठननि नेताफ्राबो गोबां जेसेबां जाथिफोर जन'गस्ति BTC ओनसोलाव गासिबो बिथांमोना जोंखौ इन्टारनेलि सापर्ट खालामनायलाय बेंगलि फेडारेसन आरम्भ खालामनानै हिन्दुआनो ख्रिस्टानानो होन मुस्लिमानो होन बेफोरखौ नायनानै दिनैहाय जोंनि देरहानाया 30थाया बे खाथां। आरो 30था देरहानाया खाथां। 25थाथ' 30था खाथां। आरो BPFआ सरकार दानाया दिनैनि दिनाव खाथां। आरो बाव हाग्रामा सारानो सिफ जागोन। बेथ' नंखाय खेथ्र। आंथ' दिनैसो खोनाबाय नोंथांमोननि सोंनायाव। बेखौथ' आं खोनाफेराखै। बिथांमोना जोङो दैब्ला बिसोर अर मारै मिलिनो। बे असम्भब। बेयाव हयथ' बुंदोंब्ला सोरबा राजनितिनि सार्थआव बुंनो हागौ। खिन्थु जोंहा BPF पार्टि हिसाबै बिसोरजों जेबो सावरायनाय जायाखै। आरो सावरायनांगौबो जोंहा प्रयजन गैया। जथेस्थ' BPF पार्टियानो सिंगेल भाबैनो जों स्ट्रंखा। जोंखौ रावबो फेजेननो हानाय दिनैनि दिनाव रावबो गैया। बिसोरजों रायज्लायनायखौ आङो जेबो मिथिया। नंखाय बाथ्रा।